하실 바지 란타한테 되게 पुलिस बेलथारफ्रा बे प्रमोदनि थोनायाव मानो फैनांगौ नों उथुमनि लेवानाव मानो फैनांगौ आरो जोंनो बे कम्पानिखौ नाङा आरो जिबनावबो जाहोथारा आरोखि बुवा नङा बुबायबो आखाइबो होदों जोंखौ जोंनि आइ माहारि बिमा माहारि बिनानाव माहारिमोनखौबो जोंखौबो बुदों दरसिनि मानसिखौ गासिखौबो बुथारजोबदों बुथारनानै सिलिंखार बानायजोबनानै बे कम्पानियाव बे उवालाव जोंनि मुंख्लं खाम्फाफोरखौ उवालाव अल बाउन्डारि खालामनानै जोंनि बे कम्पानिखौ बानायदों दिनैनि जाथाया बेनो जाबाय दे मैयाबो पुलिसफोर फैबाय जोंखौ अयथासार खालामबाय नारा नाथा बुबायबो बुवा नङा बुबायबो आखाइबो होदों जोंखौ जोंनि आइ माहारि बिमा माहारि बिनानाव माहारिमोनखौबो जोंखौबो बुदों नारा नाथा खालायदों जोंनि बिबौमोनखौबो अयथासार खालामनानै माने जों मैया जाहोआखिसै खुन्थियाखौ गायहोनो हायाखिसै आरो दिनैबो फैदों बिसोर खुन्थियाखौनो गायनो आरोखि खुन्थियाखौ गायनो थाखायनो फैबाय जों जेब्लाबो गायहोआ आरो जोंनो बे कम्पानिखौ नाङा आरो जिबनावबो जाहोथारा आरोखि पुलिसफ्राथ' फैदों क'क्राझारनिफ्राय 300 जन फैदोंनो आरो मैया जेखुनु जेसेबां फैनायमोन बिसोरो फैदों आरो फैनानै हासिब सुवानि लानायनि जाहोनानो जाबाय जोंना बिमा जोंखौ जाय आखाइ होगोन प्लास बे आदानि कम्पानिखौ खुन्थिया गायोबा जोङो बे हासिब सुवाजों मुंख्लं खाम्फा मुंख्लंथ' नङा माबा बानायनानै जोङो प्रमद बर'खौ आरो हेमन्त बिश्व शर्मा आरो रन्जित बसुमतारीखौ आरो उत्तम हाज'वारिखौ जोङो हासिब सुवाखौ जारिनानै सावनाय जागोन आरोखि हगारा जों जिबनावबो हगारा जों हगारनो हाखाया जुदि गावसोर जुदि लाथारनो गोसोथारबा जोंखौ लाथारनो गोसो जाथारदोंबा जोंनि न'नि मानसिखौ जोंनि गामिनि दरसिनि मानसिखौ गासिखौबो बुथारजोबथों बुथारनानै सिलिंखार बानायजोबनानै बे कम्पानियाव बे उवालाव जोंनि मुंख्लं खाम्फाफोरखौ उवालाव अल बाउन्डारि खालामनानै जोंनि बे कम्पानिखौ बानायथों प्रमद बर'नि सिगाङाव आं बेखौनो आवेदन खालामबाय जानो गोसोबा मारै मा बुंगोन दिनैहाय धरना कार्जि लादों बेवहाय हासिब सुवा लानानै गोबां पुलिस स्टाफफोर फैदों बेवहाय नोंथांमोननि हाखौ सुनो थाखाय दिनैहाय मा बुंगोन जोंखौ मैया पुलिसफ्रा आखाइ होदों बुदोंबो गिलु बालु लावथिजों नाख्लायदोंबो ओंखायनो जों दिनै हासिब सुवा लानानै ओंखारदों बिसोरो जोंखौ अयथासार खालामोबा जोंबो खालामगोन बिसोरखौ हासिबजों बुगोन जोङो बिसोरो सुवा नांनानै थैथों बिसोरो जोंना हासिबा बन्द' जायखौ बुयोबानो सुवा नांनानै थैगोन हासिब बायदि रानथारान्था थैगोन पुलिस बेलथारफ्रा बे प्रमोदनि थोनायाव मानो फैनांगौ नों उथुमनि लेवानाव मानो फैनांगौ प्रमोदखौ सोर खालामदों जोंसो सिम खालामदों उथुमा जोंनि थाखाय देवानि जोंनि प्रमोदनि थाखाय देवानि बे जोंखौसो मानो उल्था नारसिनदों गथिखे जों दिनै हासिब लाबोदों हासिबजों पुलिस बेलथारखौ बुंदों बिसोर खोथा लाना फैदों हासिब बायदि रानथारान्था थैनांगौ नोंसोर पुलिसफ्रा फै आवगायबो नै जों हासिब लानांगौ